तो लोगोफोर नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैफिनलायबाय आरोना तो बे आपडेट भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायाबा जेबो बुजिनाय नङा आरोना नोंथांमोना तो नोंथांमोना आं मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिनि बे भिडिअ क्लिप्सखौ नायना लाग्रोबानो जाबाय नङाबा नोंथांमोना जेबो बुजिनाय नङा नालाय तो मा बुंखो नोंथांमोना बे बाजिनि सायावहाय तो नोंथांमोना एसे खोनासंना लाबानो जाबाय बांसिनानो बुजियाखैबो जानो हागौ नालाय तो माने बे भिडिअखौ नायबा एसे बुजिनो हागौ नङा होमबा तो नोंथांमोना बे आदानि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय मा बुंखो बे आं स्क्रिन होनो हादो तो बिदिब्ला नायदो आं मोनसे खोथा बुंनो मैया आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना फैसालिनि सिखारनाया बांद्राय गोबाव जायाखै आङो नै मैया आरो देहायाव बांद्राय थिग नंखाया आंना एसे लोमजा साजा जागासिनो वेदार चेन्जनि थाखाय थारमाने आं दिनै फैसालिनि सोमोन्दै बुंनाया बेनो मैया आं माखासे डिटेल्स लानायाव माबा जायाखैमोन इनकमप्लिट जाजोबदोंमोन ओमफ्राय जा बुंहरदोंमोन जोंना फैसालिया आं बेखौ एसे सालि झारि नायनांगौमोन आरो माने आंबो बेनाव डिटेल्स लाखांनायनि उनावहाय आफ्टार 2 मिनिट्सनि उनावनो आङो भिडिअखौ आपल'ड खालामनाय जादों स' आं माखासे बुस्थुखौ माबा खालामनाय जायाखैमोन मा होनो बेखौ आं एनालाइज खालामनाय जायाखैमोन आं बिजिरनाय जायाखैमोन थारमाने फैसालिया बुंदोंमोन जाहैबाय जे 10 crore बरबाद जादोंनो बै हौवाया जाय मानसिजों खारदों स' 10 crore अरिजिनेलि नंमारगोना नंमारा बे बुस्थुखौ थारमाने फेसबुकआव अनेक स्केमार थायो फेसबुकआव अनेक स्केमार थायो नंगौ बेखौबो नोंसोर गासैबो मिथिखागौ 10 crore बरबाद जानायखौ नुनानै गाहा थारमाने अननो ओंखारनानै थानो हायैनि बेजों थांफानांदों गावनि थाखायनो डिस्ट्रय जादोंनो 10 crore 10 crore मालायनि डिस्ट्रय जानायखौसो नुबाय गावनि न'आव जे फिसाजो सानै अन्थाव बाथाव दङ सनानि न'खर दं बेखौ सानासै नामा ओरैजे बांसिन 10 crore बांसिन जे डिस्ट्रय जानानै थांबाय न'आव बेखौ नुवासै नामा आरो 10 crore डिस्ट्रय जानाया माबादि समाव बुंदों बे जाहैबाय जेब्ला बियो होजोंनिफ्राय US निफ्राय जेब्ला फैनो थाखाय रेडि खासै आरो माने फैसालिखौ लोगो हमनो थाखाय रेडि खासै बिनि थिक साननै सिगां बै हौवानि US निया हौवानि बिमा बिफाया मिन्थिहैदों जाहैदों जे बै हौवानि लोगोआ माने जाय मानसिजों खारदों बे हौवानि सासे लोगो दंमोननो बे लोगोआ बै हौवानि बिमा बिफानो खोन्थाहरदोंनो नोंना फिसालाया सासे हिनजावजों गोसो लायो नर्थ इस्टआव बिनिया फिसा सानै दंखायो ओमफ्राय हाबा जाखानाय बेबायदि खोन्थाहैदों जाहैदों ओमफ्राय थिक साननै उनावसो साननै सिगांसो बे 10 crore बा जेसेबां माबा जादों मा होनोमोन 10 crore नङा बेसेबां बिनि प्रपार्टि जादों प्रपार्टि दंमोन बेखौ बिमा बिफाया सिल खालामजोबदों होननानै बुंदों फिसा सानै हिनजावखौ जुदि नोङो गोसोथोयोबा फिसा सानै हिनजावसा गोनांखौ फिसा सानै हिनजावसा गोनां हिनजावखौ जुदि गोसोथोदोंबा होमबा नोङो आंनिफ्राय मोनसेबो प्रपार्टि मोना होननानै बै हौवानि बिमा बिफाया गासिबो प्रपार्टिखौ सिल खालामजोबदों जाहैदों होमबा थिक बे नर्थ इस्टआव फैनायनि साननैसो सिगांल' बे घटनाया मानि थाखाय जानो मोनखो थारमाने बेनाव जेबो प्रपार्टि गैयामोन नामा गावहा नर्थ इस्टआव फैसिगोन नालाय लोगो हमनो फैसालिखौ ओंखायनो बिनि सिगांनो प्लेनिं खालामनानै प्रपार्टि गैयिखायनो प्रपार्टिया सिल जाजोब्बाय बा माने फ्लाबाय होननानै बियो प्लेनिं खालामदोंमोन नामा हौवाया आंना कुइसना बेसो आंनि कनफिउसना बेसो आरो ओमफ्राय बेवहाय दाना गावहा बुंहरबायनो हौवाया फैसालिखौ नोंनि थाखायनो आंना गासिबो प्रपार्टिया डिस्ट्रय जाजोब्बाय सिल खालामजोब्बाय आंनि बिमा बिफाया नोंखौ नांगौना प्रपार्टिखौ नांगौ होननानै सोंदों जाबाय ओमफ्राय दाना सोंबाय बिमा बिफाया होनदों जाहैदों बै हौवानिया नोङो बे हिनजावखौ नांगौ ना प्रपार्टिखौ नांगौ प्रपार्टिखौ नांगौबा 1 सेकेन्डआवनो मोनफिनगोन खिन्थु बे हिनजावखौ गारनांगौ जाहैदों होमबालाय नोङो हिनजावखौ गारनानै प्रपार्टिखौ लाहैबानो जायोमोन ना हौवाया माथो गिदिर खोथामोन हिनजावखौ गारनानै फैसालिखौ गारनानै प्रपार्टिखौ लायफिनबानो जाबायमोन ना जुदि प्रपार्टिया दंमारोमोनबा दंथारामारबा होमबा प्रपार्टिखौबो गावहा दाना डिस्ट्रय जाबाय होनो आरो ओरैहाय दाना हिनजावखौबो दाना गारा होनो प्रपार्टिखौ मानो गनानै लाखो जुदि हिनजावखौ नांगौमोनबा थारमाने प्रपार्टियानो गैखाथारामोन नामा हौवाया आरो मानसिखौ नायनायावथ' बेबायदि सुइजारलेण्ड अबेबा US आव थाग्रा नुवालै आरो मैयाथ' एमजेनि भिडिअ कल माबा अडिअ कलाव आंथ' खोनाबावबाय मुम्बाइआव दं होननानै होमबा इण्डियाआवनो दं होननानै थारमाने मानसिया बिनिनो खामार नामा USA नि नङामोन नामा सुइजारलेण्ड नङामोन नामा होमबालाय मोनसे माबा खालामनो थोन
बिनि बिमा बिफाजों जुदि फैसालिया जुदि राइट बा 10 crore बे डिस्ट्रय जादों बिनि स्टेटमेन्टखौ होथों आरो बिनि बबे रेसिडेन्सआव बिनि सेस आइ कार्ड टाइ कार्ड गासिबो होजोबथों बबे जायगानि मार बियो USA नि बा रेसिडेन्सआ USA नि जागोन सुइजारलेण्डनि रेसिडेन्सआ सुइजारलेण्डनि जागोन बिनि स्टेटमेन्टखौ होजोब फैसालिया आं मैया बुजिनाया मैया मोनसे भिडिअ होदोंमोन आं माखासे बुस्थुखौ एनालाइज खालामनानै नायनाय जायाखै बिजिरनानै नायनाय जायाखै बेखायनो आं फटकरि होदोंमोन आं भिडिअखौ खिन्थु आं माथायाव सानफिनदों आङो बे बुस्थुआ नंबा नंमारा बे जे थांबाय सासे हौवानि नंगौना नङा खुनु माबाखौनो नुवाखै स्टेटमेन्टखौनो नुवाखै 10 crore डिस्ट्रय जादों ना प्रपार्टि सेल खालामजादों बिनि स्टेटमेन्टबो नुवा माबो नुवा जानला माला खोथा लाबाय ओरैनो मा 10 crore बिनिफ्राय बांसिन माबायासो दिनै संसारासो बरबाद जानानै थांबाय दिनै फिसाजो सानै दं फिसाजो सानैया दिनै कलेज स्कुल दङ मारै थांगोन हनै उमुकनि फिसाजोआ हनै उमुक खारगानि फिसाजोआ दिनै मा जाखो आंथ' भाइरेलनि सोमोन्दै जेबो बुंला भाइरेलाथ' नों थांखांनायनि उनावसो जादों खिन्थु नों थाङामोनबा बिदिबो जानाय नङामोन खोमा भाइरेलाबो एसे साननो रोंनांगौमोन आरो फैसालियाबो एसे साननो रोंनांगौमोन बेबायदि नोङो एफा गोबां संसार जाबोबाय माबाय दिनै फिसाजो सानै दंमोन आरो एटलिस्ट नोंसोर नांगौबा नांलाय खमलाय नांगौबा आलु बाथोनजों ओंखाम जामोन ना खिन्थु फिसाजो सानैखौ साननांगौमोन ना बिदिथ' जानो नाङामोन जायखिया जुदि नोङो जुदि US निजों थांमारदोंबा स्टेटमेन्टआ होजोब डिटेल्सआ होजोब जेसेबां दङ डिटेल्सआ होजोब बे खिन्थु मानसिफ्राथ' बिराद गाज्रि मेगनै नायखाबाय नोजोरै नायखाबाय बेहाय खुनु गुनां खोथा गैखाला ओंखायनो जेसेबां हायो थाब स्टेटमेन्टआ हो बे हौवाया सुइजारलेण्डनि मार ना USA नि मार बिनि आइ कार्डआ गासिबो डिटेल्सआ होजोब बे भिसा लानानै फैदों ना मादों होजोब बे आरो आंथ' रावजोंबो सापर्ट गैया रावजों सापर्ट गैया आं जाय मिस्टेक आं बेजों बासायनायाव गैखाया आरो जाय मिस्टेक रावजों सापर्ट गैया आङो आंनि मैया एसे सालि झारि नायनाया एसे माबा जादोंमोन फटकरि होफ्लांदोंमोन आङो बे आरो जायगाया स्टेटमेन्टखौ होथारनांगौ बियो खुनु खोथा गैया बे आरो जोंबो एफा जाम्बा नङा नालाय फैसालि बे आरो मोजां सानना नायनांगौमोन गथ' सानैया दिनै मा जादों मा जानांगोन मा जानाङा लास्टआव दिनै सोरजों बखिजागोन सोरजों बखिजाया मोजां मेगनजों नायनाय नङा रावखौबो दिनै जास्ट नोंनि थाखायनो जाजोब्बाय बियो नों बेनि थाखाय थांबाय दिनै न'खरा नोङो मा 10 crore मा 20 crore जेखौ फैसाजों बायबा मोना बे संसारखौ नोङो गारनानै थांबाय मा दरखारमोन जायखि रायजोफ्रा बुंहर बे आरो नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो मा बुंखो नङा होमबा आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकआवहाय नुदों नङा होमबा आंबो फेसबुकनिफ्रायसो मोनदों नालाय बे भिडिअखौ थ' बेनिखायनो आं नोंथांमोननो बे आपडेटखौ लाना फैनाय जाबाय आरोना आरो जायफ्रा बुजियाखै माने बे भिडिअखौ मोजाङै नायबानो बुजिगोन आरोना लोगोफोर मोजाङै नायदोंबा बुजिखाबाय नोंथांमोना माबायदि मा जानाय नङा होमबा मोजां बुजियाबा जानला मानला बुंनो हाया नालाय थ' बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नाय ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन थ' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो साबसक्राइब खालामबानो जाबाय नेक्स्टआव माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन बाय लोगोफोर